नैबे डिलिमिटेशना जोंनि हारिनि थैनाय थांनायनि मोनसे गोथौ सोमोन्दो दङ। जाय डिलिमिटेशना थांनाय गोलाव सम जोंनि जोनोमनि सिगांनिफ्राय बेवहाय हयथ' जादोंमोन। डिलिमिटेशनखौ जोङो नुवाखै जोंनि जोनोमनिफ्राय, नाथाय थांनाय 2003 सनाव जानुवारि 10 तारिखाव जेब्लानोखि इंडिया गभर्नमेंट, आसाम गभर्नमेंट और BLT मोनथामजों जेब्लानोखि मोनसे BTC होननाय सुक्ति जादोंमोन, बे सुक्तियाव 4.7 दफायाव मोनसे बाथ्रा लिरनाय दङ। बैखिनि समायाव BTCनि जेसेबांखिनि समस्तिफोरखौ दाबाय, दाखांनायनि उनावहा निर्वाचनी आयगआ बे खोथा गालांनाय दंखायोमोन आरो बे पइन्टआवबो लिरनाय दङ जे फैबाय थानाय समाव इंडियानि कन्स्टिट्यूशन बायदियै जेब्लानोखि डिलिमिटेशन फैगोन अब्लानिया LAC आरो HPC मोन्नैबो समस्तिखौ BTCआ दाफुंनानै लानो हागोन होननानैहा बेवहा जोंनो मोनथाय मोनसे होनानै गालांदों। बे मोनथायखौ लानानै बिथा खालामनानै एबा BTC सुक्तिनि 4.7 क्लजखौ बिथा खालामनानै जों दिनै मेम'रेन्डाम साबमिट खालामदों। दिनै नङा, थांनाय गोलाव समनिफ्रायनो जों साबमिट खालामबोदों आरो दिनै इलेक्शन कमिशनारजों मोगा-मोगि जोङो सावरायनो मोनदों जे उदालगुरि जोंनि BTCनि सिङाव थानाय मोननै HPC जानांगौ, जेरै क'क्राझार आरो उदालगुरि HPC। क'क्राझारखौ चिरां आरो क'क्राझार मोननै डिस्ट्रिक्टखौ लानानै मोनसे HPC आरो बाक्सा उदालगुरिखौ लानानै मोनसे HPC जानो नांगौ, बेखौ जों डिमान्ड खालामदों। लोगोसे बेजोंनो लोगोसे जेरै BTCनि समस्तिफ्रा 40तानि भितराव 30ताया जोंहा ST रिजार्वेशन, मोनबाया अपेन आरो मोनबाया जेनेरेल। दा थिग बेबायदिनो मोनसे जोंनि BTCनि ट्राइबेल सुबुं माहारिफोरखौ इनटेक दोननानै BTCनि समस्तिफोरा खुंजादों एबा दाजादों। बेबायदिनो LAC-खौबो जिहेतु जोंनि BTCनि सिङावहाय 15टा LAC दं, 15टा LACनि मादाव जोंनो 12टा STनि इनटेकखौ लाखिनानै इन्डिजिनियास मानसिफोरनि इनटेकखौ लाखिनानै ST रिजार्वेशन नांगौ। बाखि मोननैखौ अपेन खालामो ना जेनेरेल खालामो बेयाव जोंहा बुंनो गोनां खोथा गैया, बे जोंनि दाबि। दा बिनिखाय आसा खालामो जों जेसेबांखिनि दाबि खालामदों 12टा जों LACनि भितराव LACखौ जोङो ST रिजार्वेशन मोननो हास्थायदों आरो मोननै HPC एबा लकसभा सिटखौ जोङो मोननैखौबो ST मोननो हास्थायदों। आसा खालामो भारतनि इलेक्शन कमिशनारा जोंनि आर'जलाइनि सायावहा गोथौयै सिन्था धारना खालामगोन आरो फैबाय थानाय समावहा बे जोंनि दाबिखौ खोनासंनानै जाहाथे जोङो एबा बड'लेण्ड हालामनि हान्थियाव थाग्रा सुबुं माहारि हिसाबै जाहाथे जोङो हान्थि जिबन लाभ खालामनो हायो, बेखौनो जों आखा आरो मिजिं लाखिदों।